आया दाबो सफैयासै माथो दाबानो बेखिसो थासै खोमा फाननो नायाखै सफैनांसिगौमोन माथो आया दाबानो बेक्रि थाखै बायदि मोनदों आं रावबो बायाखै खोमा बेनिखायनो दाबो सफैला आया आलासिफोरा सफैलाय लांसिगोन दा फैयोब्लाथाय मा होनो आङो सिनि सापातबो गैया बिस्कुटबो गैया आइखौनो लाबोगोन होननानै आंबो थाङासै दखानाव आइया मोनफैबा हामसिगौमोन गामिनि दखानाव थांना फैनायानो हामगोन नामा आइमोना मोनफैनो सिगांनो दा मोनफैब्ला लासिं सिंसो जागोन साहाबो फुदुंना होनो हायाबा आङो आइमोनाथ' मेथाइ माबा माबि लाबोखागोन नालाय थेवबो सिनिबो गैया सापातबो गैयाना र' गामिनि दखानावनो थांसै खोमा आङो बाखि लानानै फैनि साला दाउआनो बिक्रि थाङाबो थाङा दिनैसो जोंहा दाउ लाबोनायखाय हाथायावबो दाउ गोजा दामखौनो मोनासै साला जेन थेनसो फानग'नो हाबाय सानदोंमोन दाउआ दाम जादों होननानै बुंनायखाय एसे फैसा मोनगोन खोमा होननानै खमावनो हरनांबाय साला दिनैसो बेबायदि जादों दाख्लैफोर फानबाबो जागौमोन खोमा लससो मोनबाय आंहा आरो फानाबाबो जायाना आलासि फैगोनबो दा आलासिया मोनफैबायसो खोमा आंहाबो दाबो थांनोनो हायासै बे दाउ मानैनि थाखायनो फानख'नोनो हायाबो हाया बायाबो बाया आंहाबो दामखौनो गेलेबाय थाबाय दासो बिग्रि थांबाय नै आलासिफोरा सफैबायसो ना मायोथाय जेबो गैखायाबो खोमा न'आव सिनि सापातबो बिहामजोआ मा खालायखोथाय र' बे दखानाव मैगंखौनो एसे बायनानै लांसै बेसे दामबा मैगंफोराबा ओइ बाबु मैगंफोरा माबायदिहाय माखौ नांगौ नांनायाथ' नांगौमोन र' नोंसा बाबाया फैयाखै नामा दिनै गैया बाबाया फैयाखै थांफिनबाय फैनानै र' नोंसानिया मैगंफोराथ' मोजाङानो र' न'निनो मावनाय नोंसानिखौनो लाना थांसै र' आं एसे औ जोंहाना न'निनो दे बरपेटानि माल नङा औ दे ओमफ्राय माबाखौनो हर फुलकबियालाय बेसे फुलकबिया किल' 25 थाखा आयं ए बेनिफ्राय माबायालाय बान्दा कबियालाय बेनिफ्राय आलुखौबो हर किल'से बान्दा कबि बेनिफ्राय फुलकबि ओमफ्राय पियास हर दुन्दियाखौबो हर मुथासे औ र' मैगंखिनिखौ लानानै माबार थांसै बेदरखौबो लाखांबाय र' मामोन आयै मानो लिंहरनाय नङाबा न'आव जेबो गैया सिन सापात गैया आं दखानाव सिन सापात लायनो थांनि दे आबैमोना फैब्लाथाय मामा मोना फैब्लाथाय जिरायनो हो दे नोंसा आबैयाबो हाथाइनिफ्राय सफैयासैयानो दाउआनो फानजायासै खोमा बेनिखायनो दाबो सफैयासै आं लायनो थांनि दे नों जिरायनो हो दे फैब्ला आंखौ दखानाव थांदोंना खिन्था औ आयै जागोन दे नों थां गारिया मालाय फैगौमोन खोमा मोजाङै बुंबावनायमोनबा अबाव फैनो बेटारि गारिया मालाय फैखायानो बिना बिथिं फैखायानो मालाय बिनिखायनो ससेनिफ्रायनो थांबाय आरो फैथारबानो जायो साहा लोंहरगौमोन गावाबो साहा कापसे लोंनो मोनगौमोन जोंहाबो थाबायनांगौआ खारग'बायमोन ए गोजान मानि दंबावो गैला दे बारा गोजान एसेल'सैसो हर मनांखौ आं लानांगौबा गिलिर मोनदोंबा जागोन दे जागोन आं लागोन हनै मालाय मानसिफोरा गोदान न' लुफैसोबाय थानो मोजां बिसोर गामिया स्रां स्रां ने आयै औ गामिखौ मोजां मोनो आंबो स्रां स्रांनो सिख्ला सासे मोननायबा नोंनो बे गामिनिफ्रायनो लांगौमोन आङो नोंनि आरो बेल' जेराव थाङो बेयावनो मोजाङानो बेबायदिब्ला फिसाजोनावबो फैबाय बिहामजोनि न'आवबो फैबाय खेबसेयावनो जागोन ना सिख्लाफोर मोननायबो हामगौमोन बेफोर गामिनिफ्रायनो खासेसो फै लेक्सार मारिबाय थानाङा गोबाव जाबाय दाहाय सोंगोन र' आङो सुदेमनाव मोजाङै सिख्लाफोर दं नामा नोंसोर गामियाव सिख्लाफोर दंबा नोंदानो लांसै होननानै सोंनो होगोन र' आं खबर लानो होगोन ओइ आइ नोंबो आलासि जानो फैनाया मा सानबाय थायो हा सानाबा बिमा जानानै बिहामजोखौनो मोननो रोंला सानगोनानो हा अबेनि जाखो नोंसोरलाय अबेनिफ्राय फैदों गुवाहाटिनिफ्राय फैदों नामा नङा गुवाहाटि नङा ए अबाव आलासि जानो फैदों नोंसोरलाय अबेनिफ्राय फैदों सोरानि आलासि जाखो नोंसोरलाय अ फिसाजोनाव फैदों र' फिसाजो सोरहाय ए सुदेम आंनि फिसाजोआ बे रादाय मोननायाव सिनायोबा ए बे बेमारि थानो लोङा ना बे रादाया बेमार जाना गोलैना थानाया ना बिसोरनियाव ए नोंसोरनिसो फिसाजो बियो औ ए नोंसोरलाय फैथारा नामा बिराद खस्थ' सोलिदोंलै बिसोरा फैनांगौ गेजेर गेजेर मदद खालायनांगौ थाखा फैसा हरनांगौ अ आयै फैदो गोबाव जाबाय औ र' बिराद खस्थ' जादों बिसोरहा मोनजायानो मोजाङै मा बुंनो खाफालानो गाज्रिमोन खोमा खस्थ'आनो जोबला बिसोरहाबो आगोल मोजांमोनहाय बिसोराबो न'नि अबस्थाफोरा रादाया फाथनायाव थानायाव दासो माबा एक्सिडेन्ट जाखो मा जाखो आलाय सिलाय जाजोब्बाय औ दे थाथ' होमबालाय आलासि नेगासिनो खोमा जोंफोरखौ फैबाय होननानै गोबाव जाबाय
दे थां पापि सुदेम नोंनिबो गाज्रि समा फैगासिनो फुजारिया बुंदों फुजा फाथाल खालामबाय थाब्ला आंनि न'खरा मोजां जालांसिगोन होननानै आं हौवाखौ मोनफिनगोन होननानै बुंदों फुजारिया इसोरखौ थार गोसोजों फुजिब्ला मोनखायो बेनिखायनो आंबो दा थार गोसोजों फुजिसिगोन सान हर इसोरखौनो फुजिबाय थासिगोन होमब्लासो आं रादायखौ मोनफिनगोन आरो नोंनि सिबिनाया जेबो खामानियाव फैया सुदेम खारन नोङो पापि गोसोनि मानसि हौवा खावग्रा नोङो पापिसो बेनिखायनो नोंखौ इसोरा नायहरखाया आंखौसो नायहरसिगोन इसोरा आंजोंसो लोगो जासिगोन मिथिबाय आं सान हर फुजिसिगोन इसोरखौ रादायखौ मोननो थाखाय नों मोनखाला गोजाननिफ्रायनो बुंहरदों आं नोंखौ खाथियावथ' नुखाया गोजाननिफ्रायनो खोनासंहर सुदेमनि आत्मा आंनिबो मोजां समा जागायजेनसिगोन आरो नोंनि गाज्रि समा जागायजेनसिगोन सुदेम फुजारिया बुंदों बे बोसोरावनो आंहा मोजां सान फैगोन होननानै आरो फुजारिया बुंदोंबो नोंनि हौवाखौबो बे बोसोरावनो मोनफिनगोन होननानैबो बुंदों होमब्ला सुदेम नोंनिबो गाबनाय समा सफैबाय आंखौसो गाबदोंमोन ना एबार नों गाबनांगोन पापिस्ट सुदेम पाप नांगोन नोङो गान्थि आं बुंदों पाप नांगोन नोङो गान्थि पाप नांगोन नोंहा पाप नांखो होननानैनो फुजिगोन आं इसोरखौ सालि नोंनि गाज्रि जाथों होननानै इसोरखौ फुजिगोन आं पापि सुदेम खम नोङो दा मिनि आंनि हौवाखौ लानानै रंजा खुसि संसार जायाखै नोङो दा हो मिनिनो हौवाखौ लानानै आंनि हौवाखौ खावना लांनानै मिनि रंजा खुसि दङ दा नोङो आं मिथिगौ मिनि नोङो जेसे मिनियो नोंनि मावनाय गोरोन्थिनि साजाखौ आं होगोन नोंनो आफा ओइ आफा मा गारामा फुवारबाय थाखौ मा जाखौ गारामा फुवारनाय नङा आफा दानो थांसैथ' मा दानो थांलाबायनो बेलाय दाहाय हराव थांगोन होनना बुंदोंमोन माथो हराव थांनाय र' मालाय जायगायाव मालायनि बुस्थु खावनो थांनो नागिरदों दोखो बुजाबालाय सोरबा नुनानै सोरजोंबा नुजाना सोर बुनो जोंहानि होननानै बुंगोन जोंफोरनिनो माल जोंहानि न'नि मानसि होनना बुंगोन दिनाय दोखो सिखाव होनना बुजाबासो थैद मोसौ आं थानायावनो बेफोरखौ गियो नामा आरो लान्थाखौबो लांफाखागोन लान्थाखौलाय मानो लांबावनांगौ आरो लान्थायाबो बाहागो लाबावगोन बाहागो बिबावगोन बिबो थैद जाम्बा लान्थाया गैयाबा जागोन नामा गारिखौलाय सिखावनि गारि अबाव मोननो बेलेग गारि हमबाथ' मानसिया मोनथिगोन माथो सिखाव खावनो थांदों होननानै लान्थानि एक्सट्रायैसो लान्थानिफ्रायसो गारिखौ मेनेज खालामनांगोन सिखाव टाइपनि गारिफोरखौ मोनथिलादे आरो आफा नों मा खालायनो नागिरदों मालायनि जायगायाव मालायनि बुस्थु खावनो थांनानै हराव खावनो थांनानै बुजाबासो सेस आरो आंनिबा सानाव थांनायानो मोजां जागौमोन सोरबा मानसि नुब्लाबो जेबो साननाय नङामोन माल लांनो फैदो दे होननानै बेबायदि सानगौमोन दा हराव आरो सिखाव बायदि थांब्ला बुजाबासो खोथाया गाज्रि जागोन दोखो बुजाबायबो पुलिसाबो हमना लांबाय गासिबो प्लेनिं सब जाजोबगोन जेलनि ओंखामसो जानांगौ जागोन थैद मोसौ बारा सानो जेबो बेबायदि जाया आं दं बेफोरखौ सेंग्रा उन्दै गोरलै गथ'निफ्रायनो मावबोनाय आङो सिखाव दाकेट बेफोर आंनि थाखाय जेबो खामानि नङा सिखाव मावनाया आंनि थाखाय ओंखाम जानायाव दै लोंनायसो मोनथिबाय आं थांनायाव बेफोरखौ जेबो साननाङा गाजा मानिबा माइबादि दन देखायनो फैदों बेयाव दोखो बुजाबासो खम मोनगोन पुलिसजों बाबा मा मोनथिबाय आबैजों मामाजों फैगासिनो आंनो गस्ला गोदान लाबोगोन आबैया मोनथिबाय बेनिफ्राय फिथाबो लाबोगोन बुरजा आबैया गस्ला लाबोखायो आंनो नोंनोबो होगोन खोमा दे बाबा आरो नोंबो जानो हागोन फिथाखौ आं दहायनिफ्राय नेबाय दं माबा दाबो सफैया आबैजों मामाजों फैलासो नामा एबा बाबा फैलासो खोमा ने एसेबां गोबाव जाबाय न' सफैनांसिगौमोन मानसिफोरा अबाव थांजोबखोहाय नोंसोरालाय मानसि दंना गैयाहाय आबै फैबाय खोमा आबै मोना फैबाय खोमा सफैबाय मामा आबै आयु मानसिया देरना थाबाय दाखालि बावैसो थेफ्राफ्रामोन मानसिया बिलदांदां गोजौ जाबाय माथो मानसिया दसेनो मामा फै आबै फै थौ आबौ थौ आयालाय आया गैया नामा आया दखानाव थांदों फै नोंसोरखौ जिरायनो होनदों आया फै दे थौ आबै फिथाखौ लाबोदोंना लाबोआखै ने नों बावगारबोबाय
आयु लाबोदों आबौ सना जिउ लाबोदों नोंनो बानायखादों नोंनो लाबोनो होननानै बानायदों लाबोदों बावाखै थौ जानो हागोन दौ नै बेगाव दङ थौ आयै सफैबाय नोंसोरो अ सफैबाय अबाव दखानाव थांनाय नोंलाय ओइ नैबे गामिनि दखानाव थांदोंमोन माजों फैखो बेखिनिखौलाय मा दखानाव थांदों मा लायलायनांगौ लाबोखादों जोंफोरो जेबो लाबोनाङा जेबो हाथाय खालायनाङा ओइ जेबो नङा थौ मा गारिया जोंहानि गारिखौ लाबोआखै नामा दिनै गैया गारियानो हामा जानानै दङ बे फंफं गारियावसो फैबाय बेखिनिखौ गारियानो न'सिमबो हाबफैयाखै बै लामा गेजेरावनो बोख्लायना होबाय फंफंआवसो फैदों बेबायदिनो बिसोरो फैनो नागिरा फैसा बुरजा लायो थौ न'सिङाव थौ बिसोर मेंबाय खोमा मेङाखै बियानियालाय अबावथो फैगासिनो खोमा र' बेबो हाथायाव थांदों थौदो बेयावनो रायज्लायबाय थानोसै नामा न' सिङाव थौ र' आथिं आखाइ सुना फैनि नैबे मनाफोरखौ लांना दोनफै हर बेगखौ आं लागोन थिखांनो हागोन नोङो नो लांफै हागौ आङो हर